हामबाय जों दिनै अरव दिनै थैखांजानाय निरन्जन देव बर्मा ताई सपन देव बर्मा बर ताखुंनै 1996 6 नभेम्बर अरव दिंग्राम खैसाङायां बंब्रायतिलाव ATTF Tiger Force Juan Bay PSR Juanनि नायसंलायै गगलायमानि बिसिङाव बरफ दिनै सुद्रां बरफजा बरफ ओ हानो माया कारखाति आसारनि गुलिबाय बडो राबै ककमानि आबनो मुथु खुलायमानि पान्दा सोंथाबु सेंलायनाय हाजाके सेंनानि सिगां जों बिजाबनो मुथु खुलायै जों खुंबगलायनाय आबनो बागै जों जत लिडारशिप ना आं कयनाय जों जत रेडि दंनान बागै Hadan Bisam Hadan जों आबु कुलान आं कयनाय सिनि बरम गुनां एमसा ताई बरम गुनां एमएलए सा बरनि मांखरनि साताव मुथु खुलायै बरनो खुंथांनिया फारनानि बे खुंबगनानि ताई सिनि बरनो लगेनाय सिनि PWF Central Committee working Secretary Boromunang Sivan Jolida Borma, I Tongo Sine West District PWF Bukuk Mirata Borma, I Tongo Sini PWF District Committee Boromunang I am the Tongo President Sini by Boromunang Nedam Nupur de Borma. তাই বনো কারিব তো বসিনি সিবনা ব্লক কমিটিনি যত PWF নিংগৈ প্রেসিডেন্ট সুমিতা দেব বর্মা বিপ্রামথা সিবনা ব্লক কমিটিনি ব্রহ্মনাং নির্মল দেব বর্মা তাই ডিস্ট্রিক্টনি PWF এশিয়ার ব্রহ্মনাং মীরা দেব বর্মা তাই বর্ণই লইব যত বিসিনি তিনি অরো যত লিডারশিপ बरमो खुंथां गंगनि बागान कयनाय आसु खरसा बुं सायाफानो जतनो जों खरसाखौ खुंनियाव फालायनाय आबरि आगलो जों हायनो हाय आसु थायो सिनि बासा थायो जों बासा लायहु ट्रापसा कति 1 मिनिट जों बरनो मुखु खुलायमानि मुखु लायनाय yang bes kang teu umbai sidi amo tang sang aga jiwa play mai play ane umbai sidi kor tong khumdo to gasa gasa to khum ri bedi ai je khum ri tomaro nu goto roi mano सारो हम कति जों फगै थानानै कयया अबो बेलेखिनि सिनि खाव मखनि मुक्ति यरो सुद्रां बर गाहाम तिनि लुखुं खुंसानि बरक ताखुंनि दंमानि तिनि बेले वनमा सिनजाथाय किरमाय सिनजाथाय बुथार जाका आबो जों फगै थानानै कयया आबो सिनि बखाव आइमागै सैजाक दंनाय आ मुतु फ्लायमानि बिसिदै फायदेंगाय सोंताबो हायनहाय जतन जानजन पासमा जागा सिनबा सालायफिरै बरनो मुतु खुलायै जों 1 मिनिट मुकुमुय खुलिलायनाय आबनो नायनायनि बागै नि नायनि हादान इसम हादान हाजिंगाय सोंताबु दिनै थैखांजानाय निरन्जन देव बर्मा ताई सपन देव बर्मा बर्म मुतु खुलायै दिनै खाव वानसुगै बंनि फलानो कायतर Ready, we are soon. Ready to start.
Time up. Bisram. Hadan. Bisram. Fajar sentabu. Borok. Di tangga mana sawui bicara kongarna yang pulang koinai. Ini eknong simla konsen sini. Borok menang MLSA. Bisu kata jagur mana udara ya pada jauh. তিনি নভেম্বর 6 তারিখ 2023 जों साइमानो 1996 याखौ 1996 सालो তিনি কুতনা কামিও যেভাবে টিএসআর ফার্স্ট ব্যাটালিয়ননি জওয়ান রকবাই তিনি তাকুক নিরঞ্জন তাকুক স্বপন এই তাকুক হীরামণি বড় খরক থামনো ও জায়গা বেলাই কষ্ট খালাই बोथारखा abo जों যতন সাইমানো 1996 साल जों आजाराव क्लास 6 7 सरि क्लास 8 9 रग परि दङ ताबुक जों प्राय 27 बছर गई थाका हाइफाना जों बरकनो मुइतो खलाययै बिसि ब्रुम ब्रुम न जों अ तिनि साल 6 नभेम्बर अबनो जों खा दुमानि पान्दा फाने हिमानो हाय खा दुमानि साल फाने हिमानो चिनि सिमना आमचायो अ कुतना कामियो आजाराव नगरगबो आसकेने सकजा जाखा चिनि तंना जानान बागै चिनि अ आमचारि लुकरक बेलायखेनो कष्टं खा आजाराव कै बर खरक थाम थैमानि बागै बंनि फेमिलि न जोंथ चिनि खा खामा तो बिसि ब्रुम ब्रुम न याफारो आबनि लगी लगी जों বিচারবো যাতে মানানি বরক থैमानि বিচার ব্যবস্থা তাও পর্যন্ত তাই তাকো হিরামণি বরক ন जों मुइतु ख्लाइनो दंनाय तै बंनि फेमिलि न जों अमा हायखेनो अ मुइतु खाइमानि पान्दारगबो जों बंनि फेमिलि न गानाव तनिउइनो बोसोकांनि सालबो जों अ 6 नभेम्बर न जों खा खामानि साल हायखायै बंनि सिमालुंगो जों खुमरक बगलायनाय जों नरक साइमानो अ सिमालुंगक जों बाउन्डारि खलायरिबायखा जों दाखौ हिरामणिनि सिमालुंगरगबो जों टाइल्स रक याखै दाबुनो आजागबो थाङै फायो बिन गामियो गाय आमते हायखेनो जों बोसोगांनि सालबो बरकनो मुइतु खालायै अ जागाव जों बंनि सिमालुंगो खुमरक बगलायै जों बरकनो मुइतु तनिनाय जों जे थैया साकनो चिनि खावो जों बरकनो मुइतु तनिनाय इंकाय तिनि खा खामानि पान्दारगतो खा खामानि सालगतो कक साजागनाय तो कुनु कुरै जों बरकनो बंनि आत्ता हायगा बंनि फला गोसां गोसां दं दं हिनिनो जों इसोरनो सिरिउ जतननो हामबाय Belakina hambai ini program menang MLSA no aja ke sing buni yaglo hai hai kok nang buat tangai abu sini busau kita kongaran bagang koinai sini TTDC apa ni program menang IMSA Robindra Devarman Odara ya pere dijo যতন তিনি মো 6 তারিখ নভেম্বরনি फुंनि हामबाय তিনি जों मो कुतना कामियो फायै বিশেষকৈ তিনি অর কাইনি সিমালংনক নখনা অবংকা তাকুক নিরঞ্জন ব খরকসা অ্যাসিস্ট্যান্ট টিচার তাই তাকুক স্বপনকা ব খরকসা আজরাও 1996 ब 12 स्कुल पढितों जों जे उइला जे खुम्बक मानि बंखा हिरामणि दे बर्मा बरगासिया बिनि सिमालां आरो तिनि साल बेलायखना खादुमानि साल मुइतु खलायमानि साल आरो सिगनसा हाताय दङ आं खाकाव कायसा बनि खाकसां मानि हाताय बंनि लांमा बंनि फला खाकसां मानि दंमानि जागा
समाजाव गोबां बरक न अमा हाइके सातक पितक खालायै बुथार जाका अनेक बरक न खुक सकजक जाका किन्तु जों पगै थांलायो जोंनि बरक पगै थांगौ दा खमबारि थेके चेंगैनाय आमपुरा थेके चेंगै निनि राजसनताय माने अमा हाइके गोबां गथनांखा एकमात्र अमा हाइकायै जों तिनिबाय 27 বছর যাবত তিনি বরन मुइतु नारगै बंनो मुइतु खुबै जों अरो जों केरं सानो जास्टिस सानै बिसि ब्रम ब्रम न जों अमा हाइख्लायै बान्दा खालाय दं बने बगै जों तिनि कयनाय राज्य सरकार न केंद्र सरकार न 1996 जे परिवारक अरो क्षतिग्रस्त अंखा बुसाखा माखा जे बरक जे मानानि जे कक्तमा अबता खन मानयाखौ ना चाकरी मानो ना रां पैसा मानो सरकार फायो सरकार थांगो जों दाबि खालायमां दंगो किन्तु जों दागो जों ठीक मातरि मैया आवन बागै तिनि न सालो अमनो जों साना मुसुंगो सिनि बरक निरपराध एरें एरें अमाके ताबुथार जाखि दं तिनि बाय 27 বছর सिगां जे निरंजन देव बर्मा ताई ताखौ सपन देव बर्मा बुथारजाक माने एकमात्र दायनि नाहान्ने सारा ताई बंनो परिवार मुं समाया हीरामणि देव बर्मा जत्तनि साइ माने पुरेस माने बर्तमान बीपीएल निफ्राय अन्नपूर्णा से बुफासं आसक सिरि खमनि यागुलो फानो बामफ्रन्ट खरां खाना लांलियानो yang tabuk je hapang bobor khorang khobor mane khorang khana liya tamongoi borok rajyoni je suraksha bahini bai borok buthar jaka borok ulta tam khlairika cross firing je thiyo tamni cross firing 2-3 ঘন্টা ni pore bo college ni tibil to mane hiramoni takung ni borok tv nailei to mane ob gothna je nai borok saimiya nok ni रोमुई तो बुई कथांगै तलाव हरि बुई गुली खलै चार्ज बुसकांगो काइसा धर्म प्रतिष्ठान चार्ज आरो तलांगै बरनो चार्ज तो सक्स जाखानो नक तो सकबो लुटपाट खानो अमा हाइके खाइजाक माने जों मुतु मायंगिया जों मुतु मानि दंगो जोंरो मुतु खलाइन थानाय अमा हाइखाइनो म जों जेन बिसि ब्रुम ब्रुम न अमा हाइ बनो मकथार साल चिनि बरनि बागै अबनि परे चिन अनेक बरक बुथार जमने कम ना थाका ताखौते बुखुकजों इब्रा हास्तेन लुकुरक जों समय मा थांनाय जों थानसाखाय दङै अमा हाइके चिनि साकाव जे अत्याचार चलि मारनो जों गमनो माका सुलायनाय बुथार जमां दंनाय रेप खायजमां दंनाय नक सकजमां दंनाय उनु कक सालायलिया मुतु नारगलायलिया एके दफा हात ngैनो कमाय थांनाय ताइ बरक दाइ बारा कक साया बंनि फला ताक फना शान्ति मायं तो शान्ति मानतों हाताय दफानि बागै बरक संसार फायि सिनि जायगा नुक जायगा ngै फनो हानि बागै सामखाय फैदों अबसं इसोरनि थाखाय कायतन शान्तियायो सुरियो थिनांगो अमा हाइखायनो ताइबो चिनि सागाव जरि फायगोना जोंनाव प्रतिरोध खायनो बागै जों जत रेडि मा दंनाय हामबाय।